Parijaya abuजों selfie लादों. Sarni Romeo Sarni. Salam deh. Hello. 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 Ma khabar? Muzang. Nang apa terus kau ini? Muzang selfie जों मोजां नुदों ना? Abuजों tamam selfie जों line जागासिनो नै सोबाय. Oh my god. Khatarnak. Akaiku no. Khatara. Khalai hoasi khepni. Rona. Mukuli. Isibaw. Abo Sangina sini. Anina, yause. Abo Sangina जों मोसानो ready. Haidi mosagan miथिया. Abo Sanginakौनो नायनानैनो मोसानोनो बावो. Abuजों selfie लादों. Video. Abuजों मोसानो ready. माबोरै मोनदों बेयाव गलखौल फैनानै आब'आ? आंनि first time आरो बिराद मोजां मोनदों स्पेशली नोंसोरखौ लोगो मोननानै आरो thank you दा आंखौ माने मोसानायाव माने मा होनगोन बेखौ support होगोन आरो मोसाफागोन. दे ओमफ्राय आगैनि मा होनो YouTube चेनेलखौ एसे subscribe खालामनानै होदो support खालाम. Thank you आब'. Welcome. धोरोम बिथिङाव जों गोबां सोलायबोबाय. बाथौआव फैजेननायाव 1964 आव जेब्लानाखि हाबजेनदों बिथांमोनाबो न'खर फालिदोंमोन. जोंबो न'खर बाथौ धोरोमखौ फालिदों. बाथौ गायसननानै दं. आब'जों selfie लानो फैग्राफ्रा लाजियो. Bini Topo Bithana जाहैबाय बिमाया बर'नो आदागार खनसिगोन दायो. बिथाङा जाहैबाय Hi, hello. Okay, बरिया. जोबोद गोजोननाय मोनदों. जोबोद crowd मानसिफ्रा. So thank you so much. आरो गासिबो मोसागोन होनना आसा खालामो. Thank you.
गिबि आं बिथांखौ बरायग्रोनो सानबाय मानगोनां बानजा एक्टर मिस्टार मुलुग बर' बिथाङाबो सफैदों जोंनि गेजेराव बिथांखौ आं जौसाङाव हांख्रायना लाबोनो थाखाय गुरै खावलायहरबाय Already sent you all over. Wait, wait. Where about the fight? बिथाङा जाबाय मुलुग बर' बिथाङा संगिना ब्रह्मनि फिसाय बिथांखौ आं गांसे बिथाङाबो एलबाम आर्टिस्ट सानैजों एलबाम आर्टिस्ट खालामलाय गोसोलायनानै हाबा लालायनाय I love you. गोजोननाय थाबाय आंनि नामखौ मिथिनायनि थाखाय